मा नोंथाङा माब्लाबाफोर हमदां मोनदोंना जायखौ नोंथाङा 100% फोथायो जानो हागौ बिहा गुबुनजोंसो लाइन नांलांदों आरो बेबायदि जानाया जोबोर कमन दानि दिनाव। बेबादिनो हाबा जाखानाय हिन्जावानो गथ' गथाय गोनां हिन्जावानो गुबुनजों सिरि सिरि एफेयार सोलिबाय थायो आरो गेजेर ससेयाव हालाब्ला न'खर गारनानै खारखोमालाङो। बेयाव सोरनि गोरोन्थि, हिन्जावफोरनिसो ना हौवाफोरनिसो बेखौ दायो सावरायथ'ला। खायफा हिन्जावफ्रा न'खर गारना खाराब्लाबो एफेयार सोलिबाय थायो आरो बायदि बायदि बुंथाव जायै खामानिफोरखौबो बिसोरो सिरि सिरि खालामबाय थायो। एफेयार होनोब्ला जों बेखौनो बुजियो दि सिरि सिरि सोरजोंबा गोसो थोनाय खोमानायखौनो एफेयार होननानै बुङो। अब्ला जों माबोरै गावनि हिन्जावखौ एबा गोसो थोनायखौ हमनानै मोनगोन दि बियो गुबुन सोरजोंबा गोसो थोलायखोमादों? लोगोफोर, बे बाथ्राखौ सावरायनायनि सिगाङावनो आं नोंथांमोननो ससे आसलि जारिमिन खोन्थानि जायखौ आं आंनि मेगनजोंनो नुनानै फैखादों। जेब्ला आं गुवाहाटीयाव खामानि मावनो थाहैनाय समाव आं जाय सुबुंनाव रुम भारा लायोमोन बे मालिकआ अलरेडि हाबा जाखानायमोन। जादोंब्ला 10-15 बोसोरसो जादों हाबा जानाया। बैसोआबो एसेबां जायाखैमोन, 35निफ्राय 40सोनि गेजेराव जागौमोन आरो बिनि बिसिनाथ' खमथारमोन। बिसोरहा बिसि फिसाज्ला सासे दंमोन। फिसाज्लायाबो 9निफ्राय 10 बोसोरसो जाबायमोन। नाथाय दा बाथ्राया जाबाय बे रुम मालिकनि बिसिया गुबुनजों एफेयार सोलिगासिनो दङमोन आरो बियो बायदि बायदि बुंथाव जायै खामानिफोरखौबो सिरि सिरि मावोमोन। नाथाय बिनि फिसाया एसेबो मोनथिथारामोन। गुबुन सुबुंफोरा साननो हागौ नों बोरै मोनथिखो होननानै। आं बे मोनबा साइन्स एबा इसाराखौ बाहायनानैनो हमदां मोननायसै। जाय बे मोनबा साइन्स एबा इसाराखौ नैबे भिडिअ'नो सावरायनो नागिरदों। बे रुम मालिकनि बिसिखौ लोगो हमनो फैबाय थायोमोन सासे हौवा मानसिया। जेब्ला बिनि फिसाया न'आव गैया जायोब्ला आं बेफोरबायदि बार बार फैबाय थानाय नुनायावनो हमदां मोननायसै। लासै लासै बिनि उनावसो सोरबा सोरबा नुदों बिसोरखौ बायदिसिना गाज्रि खामानि मावनायबो। नाथाय बिनि फिसाया जेबो मिथियामोन, मानोना बिनि फिसाया जौ सेरेबल' लोंबाय थायोमोन। आं बेफोरबायदि नुनायजों गुबुननि बाथ्रा खोनानायजों 100% कनफार्मेशन जाखाबाय बिहा एफेयार सोलिमारबाय थादों होननानै। लोगोफोर, जुदि नोंथांमोनाबो गावनि बिसिखौ गुबुन सोरजोंबा एफेयार सोलिबाय थादों नामा बेखौ हमदां मोननो थाखाय नैबे 5 साइन्सखौनो नोजोर हो, अब्लानो एसेब्लाबो हमना मोनगोन। नाथाय भिडिअखौ पुरा नायजोबथारनांगोन, अब्लासो मोजाङै बुजि मोनगोन। अब्ला बेफोर साइन्सआनो जाबाय नम्बर 1आव दोङो बेबहारा हरखाबै सोलायनाय। जुदि नोंनि बिसिया सिगाङाव जेरै बेबहार खालामोमोन दा बेनि उल्था बेबहार खालामनो हमबाय। गोदो जेरै गोबाव सम होयोमोन दा एसे गोजानाव थानाय एबा ध्यानखौनो होयि जालांनाय आरो फिसा फिसा बाथ्रायावनो रागा जोंनाय, अब्ला बेनोदि फार्स्ट जागायजेननाया बिसिया नोंथांनाव इन्ट्रेस्टआबो खमिलांबाय। बेनो नम्बर 1 साइनआ लोगोफोर। नाथाय बे साइनखौल' मोनथिनानै खामानि जानाय नङा, नैबे नम्बर 2 साइनखौबो बुजि मोननांगोन। अब्ला नम्बर 2 साइनआनो जाबाय फन एबा मबाइलखौ हेरसेनाय। जुदि आगोलाव मबाइला जेबो पासवर्ड एबा लक गैयामोन, नाथाय गासैबो पासवर्ड गोजाजोब लागायना लाबाय। फन रायलायनाय एबा मेसेजफोरखौबो हेरसे खालामनाय आरो नोंथाङा मबाइलखौ बियोब्ला नोंथांनो होनो नागिरा, मायबा मायबि बाहाना खालामो। जुदि नोंथांनि बिसिया बेफोरबायदि खालामदोंब्ला एसे सिन्था खालामनो गोनां बाथ्रा जायो। बिदिब्ला बिहा निस्सय लायना नांमारदों जानो हागौ। बे मोननै साइनखौल' हमदां मोननानै जानाय नङा, बेनि थाखाय नैबे नम्बर 3 साइनखौबो मोजाङै बुजिनांगोन। साइन नम्बर 3आनो जाहैबाय हरखाबै जोबोर बिजि थानाय। नोंथांनि बिसिखौ जुदि नोङो मायबाफोर खामानि थिनोब्ला एबा बहाबा थांनो लिङोब्ला अराय सम बेस्थ'-बेस्थ'ल' जाबाय थायो। खामानि जालायनो बा रमान्टिक बाथ्रा सावरायनोनो सम गैलायै। अब्ला बियो एसे जानो हाथाव मायबा मोनसेथ' जाहोन थागोन। नैबे मोनथाम साइनजोंथ' हमदां मोनबाय मायबा मोनसेथ' जादों, लाइन नांलांदों बा मायबा मायबि सोलिगासिनो होननानै। नाथाय आरोबाव मोननै साइनखौबो खोनासंनो नांगोन, अब्लासो बाथ्राखौ क्लियार जागोन। नम्बर 4 साइन एपियारेन्सआव बांसिन ध्यान होनो हमनाय। जुदि खायफा सुबुंफ्रा गोदान गोसो थोलायनायाव हाबोब्ला गावनि लुक्स, महर मोखां, गाननाय जोमनाय, खानायनि स्टाइलाव बांसिन ध्यान होनाय जायो आरो हरखाबै देलायना गाननाय जोमनाय गाननानै हाखु दाखु बहाबा ओंखारलांनाय। बिदि जायोब्ला जोंनि सन्देह खालामनाया थारबो जानो हागौ। नाथाय नैबे साइन नम्बर 5खौबो खोनासंना लाग्रो। कमिउनिकेशना खम जालांनाय। मोजां मोनसे गोसो थोलायनायाव बा नखर संसार जालायनायाव बाथ्रा खुला खुलि सावरायलायनाया जोबोर गोनांथार। जुदि बिसिया बाथ्रा सावरायनो सम गैया आरो नोंथांखौ खम इन्ट्रेस्ट दिन्थिदोंब्ला बे जानो हागौ गोसो थोलायखोमागासिनो दं। अब्ला लोगोफोर, बेफोर इसारा एबा साइनफोरखौ मात्र जों सन्देहल'सो खालामनो हागोन। नाथाय 100% सैथो बाथ्राखौ मोनथिनो थाखाय सानैबो खुला खुलि रायज्लायनाय आरो समाधानखौ नागिरनाया गोनांथार। अब्लानो लासै गासैबो समाधान जाजोबगोन। आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानो, गोसो थोलायनाय, हाबा जालायनाय संसाराव फोथायनाय, सनमान होलायनाय आरो खुला खुलि बाथ्रा सावरायलायनाया जोबोर गोनांथार। लोगोसे सासेया सासेखौ बुजिलायनाया जोबोर गोनांथार। लोगोफोर, दिनैनि थाखाय एसेनोसै। गोजोन्थों।